Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दायोथ' नै गुवाहाटीयाव एकदमरे लकडाउनखा माने मैगं थाइगं बायनो थाखाय थांदोंमोन आरोना ओंखारलांदोंमोन खिन्थु दखान मोनसेबो खुलियाखै एटलिस्ट दाख्लै जिथु सिगांनि लकडाउनमोन बेयावहाय मैगं थाइगं बा फार्मासि बिदि दखानबो खेवदोंमोन आरोना दाथ' नै फार्मासियाबो गंसेल' जोंनि खाथियावहाय बिराद फार्मासि दङ हा खिन्थु गंसेल' खुलिनाय नुदों ओमफ्राय आरो मैगं थाइगंनि दखानाबो मोनसेबो खुलिखायाखै गेलामालाथ' खुलिखायाखै ओमफ्राय दा जोङो बारा बिदि जिथु एसे बाजार खालामनानै लाबोनाय दंमोन बेफोर बाजार खालामनाया जोबजोबखाबाय दायो बेखायनो एसे ससाइटियाव जा मैगंफोर दङ बेखौनो नागिरनानै जानोसै स' नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायबाय थादो नामा होनो आं दै गुदुं लोंनोसै एक्चुअलि नोंथांमोनाबो दै गुदुं लोंबानो जाबाय दे दै गुदुं लोंबाथाय स्किना एकदम ग्ल'यिं जायो खिन्थु आंनि दासिमबो जायाखै hey boleh angkana ini the little hearts dakhli ang je buंदोंमोन ना आंनि चैलेंज भिडिअआव जे आं फुडफोरखौ वेस्ट खामा होननानै आं बेखौ माबा खालामनानै दोनदोंमोन नै बिस्खानायखौ बेखौ जाफिननोसै आङो वेस्ट खामा माने वेस्ट खालामनो बिराद गोथाव बेयो जाफेराखैबा जानानै नायदो खम दामसो 10 थाखाल'सो दायो मामा खाहैगोन माइसुन्द्रिया बिराद गोथाव जायो बाथोनाव ना गोरान बाथोनजों जानोसै इखौ ओमफ्राय मोदोमफुल बिबार ओमफ्राय बिलाइखौबो खाहैगोन स' फैगोन लोङैथों नै लायबो बिलाइयावबो दङ बिबार दे खादो उपाय गैया भाई बेखौनो जानांसिगोन ससाइटिनि मानसिफ्रा मिनिलायलाय जोंखौनो मा जायो बिसोर बर' मानसिया मा जायो होननानै सानलायलायगोन इफोरखौनो जानांगौ बेसे गोथाव एक्चुअलि आं गोखा जानो बिराद गोथाव मोनखायो इखौनो जागोन नै दा माइसुन्द्रि खाबाय दं बिथाङा औनि गिदिरायो एसे बुरजायैनो खागोन दे बाथोनावबो होनांगौ ना खान्थाल बेगरजों ना गोरानजों ओरैबायसा गोथाव जागोन इ माइसुन्द्रिनि मोनामनायखौ जि गोथाव मोनो आं बोरैबा ना गोथां मोनामोना हे याव लगाय मोनदेर जाबाय माथो जेबो नङा एसे देखायफाय नै एसे बरियाथार नै बेसांखिनि मोनबायमोन माइसुन्द्रि ओमफ्राय लाव बिजौ साजौ ओमफ्राय मोनबायमोन आरो मोनसे मोनबावबाय नै वाव जि बरिया नायनै वाव तिनबाय देखाय इखौ फ्राय जागोन ना গুটি নহয় ফুল কেনেকে খায় এইটো ফ্ৰাই কৰি কিনে খায় ফ্ৰাই মানে কেনেকে আলু যেনেকে আলু যেনেকুৱা ফ্ৰাই কৰি তেনেকুৱা বহুত ভাল লাগে কিন্তু পিয়াজ চিয়াজ দি কিনে খাব লাগে বহুত ভাল লাগে কে জি বুরতে তালে নে हाजोबगोन नै ओरैबायसा रावबो जानो रोङा आं गिगोजा मानसिफोरा मा रखम जायो होनना सोंदोंमोन जोंबो आरो बोरैबा जायो होनना खोन्थाफ्लांबाय जाया जाथों होननानै थगायहरनाय जाहैबाय बाहाय मोनायावसो खादों नालाय वाव र' आं हानोसै न' नों खेबदो बिदिनो लाबाय दा एसे बुरजा मोनदों ना दा बेखौनो माबायाव होनांगोन याहू नै खान्थाल बेगरा दाख्लैयो खान्थाल जागोन होनना बुंदोंमोन आङो बेखौनो संनांसिगोन उफाय गैला ओमफ्राय दा लाबोनाया नै हारसाफोरा जायाना माबायदि जायो होनना सोंसोदो जि बुरजा मोनबाय नै वाव गाबोन अनला खारैबो जानांगौ दोनना होनोसै फ्रिजावहा माबा हामा जागोन ना हे गबाय थादों माथो आखाया नांबा मारो नामा नै इमान बुरजा मोनबाय ओमफ्राय आं मबाइलखौ एसे इथिं खालामनानै नायबावनो ओमफ्राय जों मा लाबोदो नै लाव बिजौबो लाबोदो माने खारै जागोनलै खान्थालदो नै लाव बिजौबो लाबोदो ओमफ्राय बेखौथ' माइसुन्द्रि सिनायखायो सोरबा
आं सिनायामोन जाहादेयासो खांख्राइदो बाथोन देना जाहोबाय थायोमोन इखो न'आवहा थांबाथाय ओमफ्राय नेयो मुदुफुल बिलाइ दा बासिनोसै नै इखो बासिना लानोसै जोगोनार ना लाव बिजौ थायो जोगोनार ना लाव बिजौ जोगोनारखौ लाव होनो हे नङा जोंनिया पानिलावखौसो लाव होनो नोंसिना पानिलावखौ मा होनो होमबा पानिलावानो थै जोंनिया जोगोनारसो होनो मा लाव बिलाइ लाव होनबा जोंनिया गोलाव लावखौसो होनो नोंसिनिया माखौथो लाव होनो इखो इदि खानानै होयोना ना हानानै इहो एसां बुरजा होबाय बिराद गोखा जागोन बासो जायो मोनसे गाबोन अनलायाव होनो थागोन गाबोन अनलायाव होनो दा बिलाइ गोनांना गोखा जागोन माइ सोमजिखौबो होफानांगौ मोनथामसो गोरनांगौ माइ सोमजि जायो गथा गथा दङ मा गथा गथा गेब्लेजोबगोन बे खारै सिखाना इखो खारै जागोन दा आलु होफाया आं नांलादों आलु होनांगोन गोथाव जानाय नङा माथो रुसिया बेनो जाखागोन दा नै खान्थाल बेगरा आलु बायदि आरो ना इखानखिनिल' ओमफ्राय मैगङा नायालाय ना दै बिबारखौ होनबावदों ना नै मैगङा जोंनिया खारैया खान्थाल बेगर माइसुन्द्रि देखायखाबाय बिबार होनां नायालाबो मा संनांगोन गिदिर गिदिरनो अ गेब्लेखागोन ना हायोदा नै ना गोराना देन्जार गोथाव बिदि ना गोराना बा ना गोरान थारनो इमान जाबालाय थाब होजोबगोन माथ' होजोबखागोन नामा इखो गोथावथ' जागोन ना न' मैगङा जाबाय थांलै बियो मुदुफुल बिबारा ना होबावनांगौ गाबोन जानो दोनदो देबो रोदो आनालाय जाबाय हो गया हमारा खारै मैगं हे इखौ बोरै हागोन मालाबा मालाबा खावनांगोन दा इखो हानोसै Ini kan sudah aku. Ini benar dah. Di buah hatai kena sebu. Di situ dangnya. Hit karena itu. Oh, ikut saya nama. Mau ikut bukan lu, ikut saya lo. Ini mah bahasa nama ini ikut. Ini ya, ini tak ya. Birra. Ini ya bisa lo, bukan salah. Ya, lain nanti mana mana. Masa kena? Kena, masa kena? Bisa dia nggak? Dia ikut sudah sih. Apa yang urus itu? Kan jadi buat Lain ini. lain, lain. Mau tahu deh. Bahan Ini tahu dong ke? Apa yang terbaik? बाय ना गोरानखौ हानानै दहायनो देखायखाबायमोन ओमफ्राय नै दा खान्थाल बेगरखौबो हाना लाखाबाय आङो बारा देखायबाय थायासै आङो ओमफ्राय नै पियासखौ हाना लाबाय ओमफ्राय दा सारायखौ होबाय साराया गोसोम जाजोब्बाय फ्राय मोनसे एवखांबाय नै सबाय बिमाजों आलु ओमफ्राय बेयावहा बानलुबो देखाना लाखाबाय खारै मामाया हरनाय ओमफ्राय हालदै संख्रै ह बे थावसो माबादों बे खारैया गोसोमसोम ओमफ्राय सारायखौ माने बिराद गुदुं खालामना लानोसै आङो Harus kita kan Isi nunggu. Mana karenya paling banget. मोनहां जाबाथाय ना गोरानखौ होना होनोसै नै ना गोरानखौ देबाय पियास होआ नामा
पियास ना होआ होआ दे होमबा पियास होआलासिनो बानलुखौ देबाय बानलुखौ देनानै नै दहाय एवखाना दोनदो ना आमाम गोथाव जागोन दायो ये बाथोन ओमफ्राय मैगंखौ नायनो र' माबायदि जाना दोङो नै गोदौगासिनो दै होबावनांगौ नामा ब्रा दै नांलालै जाथोसै खेबसे एरनानै र' ओमफ्राय दायो ओंख्रिया एसे रुइबावनांगौ दंखौ आं बिराद दुखु मोनदों आरोना दाख्लै जितु सासे बर' हिन्जावसा खारगुलिनि गुवाहाटीनि थैदोना बिराद दुखु मोनदों माने आङो इमान अनथावथाव इमान उन्दैयावनो थैबायना आरो इमान मोसानोबो गोरोंमोन इमान महरबो मोजां गासैबो जेनेबा इमान पारफेक्टमोन जेनेबा ओमफ्राय आरो बेथ' सानाखैमोन जिबनाव थैगोन दा नोंथांमोनाबो सानाखै माला थैगोन माला मानसिनि जिउ मा होनबावनो आरो दा आंबोथ' सानाखैमोन जेनेबा बिदि जागोन बिदि होननानै आरोना स' मानसिनि जिउआव माला मा जायो रावबो पात्ता मोना बेखायनो आं मोनसे खोथाखौ बुङो आरो आं मोनसे खोथाखौ आंनि गोसो सिङाव सोनानै लाबाय जे जाखिनि टाइम दङ ना जाखिनि थांना थादों जाखिनि एसे फिसा ममेन्ट दङ बेखिनि ममेन्टखौ एकदम खुसियै बारहोनांगौ माने बिमा बिफाजों बा लोगोफोरजों एकदम हेपिलि बारहोनांगौ मानो होनोबा मानसिसोना जोंबो माला मा जायो नै थरखौनो मोना आरो 2020 ओरैबायदि गाज्रि मोनसे इयार जानानै दङ जेनेबा बिराद गिथावना आरोना बिराद माने सानजाथावै सानबाबाबो सानख'नो हायि आरो दा मोनसे निउस नायदोंमोन आङो सासे आसा आरोना COVID-19नि पेशेन्टफोरखौ बा गामि दाब हाबनानै माबा माबि बिदिनो आसाफोराथ' बिदि खामानि दङना दा गामि हाबनानै न'खर माबानानै बिराद माबानाय ओमफ्राय दा बिथाङा सासे आसायानो गावहानो COVID-19 जाबाय पजिटिभ मोनबाय ओमफ्राय गुवाहाटी मेडिकेल हस्पिटाल बे गुवाहाटी हस्पिटाल मा मोनसे नाम मोनथाय बेयावहा लांदोंमोन लामानिफ्रायनो गारना गालांबायनो ओमफ्राय बिथाङा हस्पिटालावहा डक्टरफोरनियावबो सोंबाय माबाय डक्टरफ्रावबो होनबाय नोंथाङा मानो इयाव फैदो बिदिसो होनबायनो आरोना ओमफ्राय बेखायनो लामा खाथियावहा गसंबाय थाबाय निउसाव नायदोंमोन आं दायो जि बोरैबाखा माला मोजां जाबावगोन बे सिटुवेसना बिराद बोरैबा मोनोलै सानबा प्लिज गड बे सिगांनि बायदिनो जाफिनहोदो सिगांनि बायदिनो थाफिनहोदो जोंखौ इमान इदि खस्थ' बिराद दुखु मोनबायलै आङो बहुत दुखु गोनां बे 2020 इयारा स' नोंथांमोनाबो जेसेबांखिनि हायो सेफटि थाबानो जाबाय मा होनबावनो आरो दा नै थाखोनखौ बोखारबाय बोखारनानै आं एसे थुब्लिना होनसै जाबाय दांलै जाबाय बाथोन जाबा बांसिन गोथावसिन जागोन ना बेयाव जास्ट मोदोमनायनि थाखायल' होनोसै मोनबाय आरो साखिनायनो र' संख्रि नांखाबाय गोथाव जागोन दा मोजां जाना देखायदोंमोन ओमफ्राय दा इखिनि दङ ना इखौ बाथोन देनोसै बाथोन जानायावथ' एक्सपार्टखा जानोसै ना गोरान बाथोन स' दायो जोंहा मोनखांबाय माखांबाय नायलाय आं खेबसे देखायनो नागिरदो दे मैगङा माबोरै जादों देनजार गोथाव जादों नायनाय गोथाव ये जागोन ओंखाम फुनसै स' दायो आखाइ साखाइ सुखांनानै दायो ये खान्थाल बेगरदो जानोसै माबायदि जाखोथाय गोथाव जाथोंसै एसे नै बियो ना गोरान बाथोन ओमफ्राय बेयो सबाय बिमा आलु ओमफ्राय बियो खान्थाल गोखा गोथाव जादों जानानै नोंसोरबो गोथावथार आंनि पियासा आं सालाद गैयाबा जानो बासै ओंखामखौ आं ओरैनो ओंखाम जायाखैमोन आरोना हरफोरावबा दिनै जानोसै माने जानायानो जोंहा टेकआव ओंखाम जानो फैगासिनो खनगासिनो
सिंनिफ्राय ओंखारा मा खालामबाय थायो गाबोन लायथां दे ब्रावदै ब्रावदै मालायनो बनले Hmm? मालायनो बनल' थांगोन होननानै गावसोरनो होननानै cái nào có nó mặt là đúng bù lắm lại Kanaka macinja. Kanaka macinja tuh. như thế nào mà hết Saya. thôi chứ mà hả ra mà Ini sampai tuh lagi. mà không là sao ra là lấy sao kia Stop udah? Itu saja. Kadang dia goyang lagi. Aku yang beri tuh hai karena lewat. không ra hàng này con ta không là stay lưng kita nang patat sang मोजाङै जाबाय थानोसै thank you so much guys नायनायनि थाखाय stay safe love you bye bye